नों माइकक साथे साथे निनी गानारो तंगते तंगते नों माइकक साथे साथे निनी गानारो तंगते तंगते अखा बुफ्रुबो निनी खानो सिलागै तंखा आं साकसाइसुकनो सावै मालिया नों माया आंकक साया सालजा तंगै माया नना आं नुग्या किसाफानो तंगै माया निनी कग्रंनो तंचे जातै आनि बोखाओ वानसुक जाको घरको आनि मकलो निनी सामपिलि रेके जाको सावै माया बुफ्रु आसुक निनी सामपिलि आनुको बोलै नाखा ननो सानानि बाहायके आं सानाय लासिमा बोखा आनि बाहायके ननो अकग्रकनो सारकनाय साया आं तंगै तंखे नोंगानो सावै देरिनाय बोखा बेसेर बेसेरो ननो आं ताबुक है तनियो खोलोगै सानानि आनि बोखा बेलाय न लासियो आं ननो बुफ्रु आमसेक बोखा रुई रुखा सावै से आं मालिया आनि बोखा ताबुक नोंगोरै तामुजानि बुक्सा बुक्सा हाय मा दंगो आनि बोखा बुक्साओ निनी सामपिलि कायसा नो बेराजा